महाराजा खोनादोंना खोनायाखैब्रा रलै सिमां रायजोआव थांनानै दाखालिनि गोथै सालियाव थांनो नागिरदों आं एमएलए बाबो सोबागोनलां दानो हट हामगौ नामाब्रा अब्लालाय माथो आंनि बुंनायखौ खोनायै बायदि उन्दुनानै थाफ्लादों मा बुंदोंमोनलाय नों आंनो साख्रि मोनसे होदोब्रा नों एमएलए जाबायना थोद बिदि नोंबो बिब्ला बैबो बिब्ला सोर साबेसेनो साख्रि होनोब्रा आंलाय एमएलए मालाय ए बिदिसो जाबाय होमबा खोथाया माथो आं एमएलए मालाय सबनोबो साख्रि राननानै होनो हागोन नामाब्रा बेबो बिबा बैबो बिबा सोर साबेसेखौ नायनोब्रा आंलाय बेनिखायनो रावनोबो होआं गोदो इलेक्सन टाइमाव आंसो नोंखौ हेफाजाब होदोंमोनलै गारमा जिलायनाय स्लगान होदों आं नोंनि थाखाय दा नों बिदिसो बुंबाय आरो ओइ भाई साख्रिनि सायावल' सोनारबाय थानांलाब्रा गय बेफारिफोर जादो मम' बेफारिफोर जादोब्रा नुवाखै बेंगलि बिहारिफोरा मालाय फिसा दखान होनानैनो बेसेबां उन्नति जाबाय फिसा दखान होनानैनो मालाय रायजो जागासिनो संसार खुंगासिनो गथ' गथाय फोरोंगासिनो नोंबो माबा मोनसे खालामदोब्रा घुमटि दखान होदो गय दखान फिसाबाबो होनानै जादोब्रा बे डायलगखौ बेलेग सोरबा सासेनि सिगाङाव मारिहैथांलै आंनि सिगाङाव नङा आंनो साख्रिखौ नांथारगौ दे महाराजा बिमाजों रायजाबाय थानो हाया आं नै भाई आं नोंखौ लोगो होननानैसो मोजाङै बुंदोंब्रा नोंनो लोगो होननानै साख्रि होयोब्ला बयनोबो गावनि लोगो होननानै न'खरनि होननानै साख्रि होयोब्ला बिफैयोब्ला आं सोर साबेसेखौ नायनोब्रा जायालै गैयाथाय गैया गेजेराव रावनोबो हेफाजाब होआ आङो रावनोबो साख्रि होआ आं हाला सुवाद मा एसे थाब महर सोलायखोब्रा नोंलाय थोद उपाय गैयालै बे राजनिथियानो मानसिखौ सोलायहोयोलै माथो खालामबावनो आरो बारा हाराराव मिनिनानै खिन्थिनाङालै महाराजा हर हाथायफोरा बियार बथल बख'ग्रा खालामनि आं नोंनि हाथायजों धोद माबायदि बुंखायोब्रा नोंलाय अब्लालाय मानोथो हाराराव खिन्थादों आंहाबा बिमाजों सामफ्रामबो रायजाबाय थासै हाबा लादो हिनजाव फिसिदो होननानै बुंजाबाय थासै दा मालायनि फिसाखौ लाबोनानै माखौ जाहोनो आंलाय आखायाव साख्रि गैया थाखा फैसा गैया बेनिखायनो बुंदोंब्रा गावनि आथिङाव गावनो गसं बेसेथो मालायनि आथिङाव गसंनानै जाबाय थानो थोद नोंजों रायलायबाय थालालां नेक्स्ट मालाबाल' आंनाव हेफाजाब बिलै नों बुहा बिराद रागा जोंथारबाय माथोलै जोंना बम्र' आरे लोगो मालाय आं साख्रि होनो हायो नामाब्रा सोर साबेसेनो साख्रि होनो बेनो होब्ला बै मेगन सालायगोन बैनो होब्ला बै मेगन सालायगोन गैयाथाय गैया रावनोबो होआ फैल' नों नाजिबदां नोंनि खर' सायाव बारदै सिख्ला बागुरुम्बा मोसायाबा आंबो हापां नङा बेयाव सिं लाइन मारि खुमाग्राना नों नारजिबुदां बे मालायनि हौवा बरायग्रा दुदालिखौबो नायनि आं फेसबुकआव थमब्रै हिनजावाबो फेसबुकआव मा नाम लादों दुदालिबा लादोंना लायाखैथाय र' दुदालि होननानैनो सार्च खालामना नायगिरनि आं टाइटेलखौबो मिन्थियाना आं मा टाइटेल बेनाबा जायखिजाया गासिबो टाइटेलखौनो होनानै नायगिरजोबनि र' बसुमतारी नार्जारी दैमारी केलकाटारी महिलारी गासिखौबो होजोबनि र' माथो दुदालि बसुमतारी होबाबो ओंखाराखै र' एबार दैमारी होनानै नायनि माथो एबारबो गैया ब्रह्म होना नायनि र' माथो बेयावबो गैया बसुमतारी होनानै नायबाबो मोनासै दैमारी होबाबो नायबा मोनासै मा होबावनो नार्जारी होनि र' नार्जारीबो गैया माथो आच्छा हाज'वारी होनि र' माथो बेयावबो गैया मा टाइटेल बेनालाय दुदालि नालाय बे थास' फाग्लि दुदालि गेन्द्रिना मा टाइटेल बेना थेवबो नोंखौ नागिरबायानो थागोन आं दिनै फेसबुकआव नै बेनो खोमा दुदालिया आच्छा दुदालि सैनारिसो होनबा नोंना नायनि र' आं बेथ' आंनि दखना गोमोसोहाय आयु नारजि बुदाङा आंनि दखनाखौ खावनानै दुदालिनोसो हैदों एसेबां बिदि जाथारबायना नों नारजि बुदां आयु आंहासो लाजि फालायलायबाय गावनि हिनजावनि दखनाखौ मालाय हिनजावनो हैलायग्रा आयु मा एसे गाहाय थाखोआव गोलैखो नोंलाय नारजि बुदां गोदो सिख्ला समाव आं नोंनि दखना गिफ्टआव होफेराखैमोन दिनै मालाय हिनजावनो हैलायथारदों आरोना नोङो माबायदि गायो बांद्राय आंबो थगायनाया र' नों नारजि बुदां पुलिसनो खोन्थाहैखाबाय आङो एफआइआर होना गारबोखाबाय आं एसेबां गाज्रि थगायगासिनो दं आरोना नों नारजि बुदां आंखौ बिदि सिन्था खालामबाय थाबा जानाय नंला पुलिसाल' लांथोंसै बे नारजि बुदांखौ मा हिनजाव बुन्दा हिनजावजों लाइन मारिखांनानै दासो सफैदों नामा न'आव बिदि नङालै हापां नों गोरोन्थि बुजिदों बुंलाय आं मा गोरोन्थि बुजिदों नोङो बे दुदालिजों सामफ्रामबो रायलायबाय थानायखौ आं गोरोन्थि बुजिदों सिं दुदालिखौ लोगो हमहैनायखौ आं गोरोन्थि बुजिदों नामा आरो दुदालिनि न'आव हर थाहैनायखौ आं गोरोन्थि बुजिदों आरो आंनि दखनाखौ खावनानै दुदालिनो हैनाया बेखौबो आं गोरोन्थि बुजिदों नामा आसरित नों नारजि बुदां मोनसेनि उनाव मोनसे थगायलांगासिनो दङना नों आंखौ खम मिनिलाय खुमायोना नोंसोर आंनि खोथा रायलायनानै दुदालिजों नोंजों हापांखौ आं जाम्बि खालामबाय आंनि हिनजावखौ आं थगायगासिनो दङ होननानै आरो दुदालि थमब्रायाबो खम मिनि खुमायो बेयो नोंना हिनजावा जाम्बि खालामजागासिनो जोंजों होननानै ना खम खिखि खाखा मिनिलाय खुमायो नोंसोरो
बिदि नङालै हाफां बे आंनि लोगोसो आच्छा लोगोनोनो आंनि दखनाखौ खावनानै हैनांगौ जाहैबाय नों आंलाय माला दखना खावनानै हैखोब्रा बे नोंनि दुदालिया आंनि दखना गोमोखौ गाननानै फेसबुकाव फट' आपल'ड होलायदोंथ' नोंनि बायदि दखनायालाय बयनावबो थाखागोनब्रा दखना दाग्राफोरा सासे मानसिनि थाखायल' दायाना आंबो मिन्थियो दखनाया बयनावबो सेम सेम थायो थेवबो दुदालि गाननाय दखनाया आंनिसो बे दुदालि गाननाय दखनानि जिं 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 आंहा जि मोजां एम्ब्रयडारि सुनानै होदों मिथिबायना बेखौबो बुंलायदो दुदालियानो सुनानै लादों होननानै बे दखनानि जिङाव बेसेबां मोजां आङो फदम बिबार आरो गलाप बिबार लगायनानै आंहा एम्ब्रयडारि सुनानै होदों बेखौनो नोङो दुदालिनो होलायथारदों आरोना आरो थगायबावदोंसो नों आंखौ थगायदोंसो ना नों नाजुदों थगायदोंसो ना आंखौ थगायदोंसो ना नों बेसेबां थास' जाखांदोंना सुनै लगायजोबना होनि र' आङो नोंखौ मा आखल बियो बिहामजो गावनि हौवाखौ खानाय साबथिंनो हामगौ नामा बिमा बिफाया बे आखलखौसो फोरोंनानै हरदोंमोन नामा न'निफ्राय नोंखौ औ आंना आइ आफाया फोरोंनानै हरखादों आंनो देनां हाबा जाखांनायनि उनाव हौवाखौ खानाय साब होननानै माबा मोनसे जाबाथाय खालि बिमा बिफाखौल' मानो गेजेराव लाबोयो ना नोंबो नारजि बुदांखौ फोरोंखादोंमोन देनां देरबाथाय हाबा लाखांनायनि उनाव बेलेग हिन्जाव लाइन मारिबाव होननानै ओइ बिहामजो मा बुंनाय जादों बेलाय आंनि फिसालायालाय मालाय हिन्जावखौलाय मानो लाइन मारिनांगौ जाखो हा सोंनानै लाबानो जाबाय आरो नारजि बुदांनाव सोरखौ लाइन मारिदों हिन्जाव गोनांखा गथ' गोनांखायानो मालाय हिन्जावजों लाइन मारिहैबावदों नारजि बुदाङा हा नोंनि आखलानो जाद्रायाखै खोमा बेनिखायनो आंनि फिसालाया मालाय हिन्जावजों लाइन मारिनांगौ गोनां जादों बिदिसो होनबावबाय आरो ना मा आंनि आखलासो गाज्रि फिसालानि आखलखौ नायालासिनो आंखौसो दाय जाबावबाय आरो ना माथो नोंनाबो आखला गाज्रि जाबाय खोमा बेनिखायनो आंना फिसालाया मालाय हिन्जावजों लाइन मारिहैदों बिदिब्ला आंनि आखलासो गाज्रि जाबाय होनबा न'आव थानानै ओंखाम ओंख्रि संबाय थानाया गथ' गथायफोरखौ स्कुलाव थिनहरनाया हौवानि थाखाय जि जोम सुना होनाया टाइम मथे ओंखाम संनानै होनाया आरो बिखुनजोनि थाखाय ओंखाम संनानै होनाया बेफोरनो नामा आंनि आखल गाज्रिया बेफोर खामानिनि थाखायनो आंना आखला गाज्रि जाबाय नङा होनबा हौवाफोरा सोरजोंबा लाइन मारिहैबाथाय हिन्जावासो गाज्रि जासिगोन आरो ना हिन्जावा गाज्रिखायनो मालाय हिन्जावजों लाइन मारिहैनांगौ जादों हिन्जावा गाज्रिखायनो मालाय हिन्जावखौ गोसोथोनांगौ गोनां जादों होननानै माने हिन्जावखौल' दुसियो आरो जुदि बे हिन्जावानो मालाय हौवाजों लाइन मारिबाथाय बुंसिगोन आरो ना हिन्जावनि केरेक्टारानो गाज्रि आखलानो गाज्रि हौवा थाखानानैबाबो लाइन मारिदों होननानै हिन्जावखौसो बुंनो हासिगोन हौवाफोरना जेब्लाबो दायानो गैया नङा होनबा खालि हिन्जावफोराल' दाय जायो नखराव दावराव दावसि जाबाबो हिन्जावखौल' दाय होननानै बुङो हिन्जावानो खुगा बारा हौवाजों नांलायफाबाय थायो होननानै बुंबाय थासिगोन खालि हिन्जावफोराल' दाय जायो नांगौबा हिन्जावफोरा हौवाफोरजों दोखो दोखो बुजानानै थाबाय था होमबासो मोजां होनसिगोन आरो ना अब्लाबो हौवाफोरा हौवाखा जेब्लाबो मान हो हौवाफोरखौ बेफोरबायदि हौवानि सायाव आखाइ दिखांनो नाङा आच्छा बिदि होननानै हौवानि सिङाव थाबाय थानांसिगौ आरो ना हौवाया दाय मावबाबो हौवाजों बुजानायबाबो थाबाय थानांसिगौ आरो ना माथो खालामनो आरो हिन्जावनि फिसा सिं जानानै थाखानांगोन जोंबो गोदो फिसाइजों बुजादोंमोन आरो दरखार गैलायाखै नोंसोर गोदो बुजाबानो जों बुजानांगौ जाहैबाय दाय गैया मा गैया हौवानि सिं जानानै थानो दानि दिनाव ना जाय बुजाग्रा बै बुजाग्राजोंनो समान दायनिगिरि मानो बुजाबाय थानांगौ आरो बै बुग्रा मानसिनो मानो गोहो बोलो होबाय थानांगौ बुजानानै बेनिखायनो बुनाय लोगो लोगोनो सोरबा नोंनि सायाव माबा मोनसे खालामनाय लोगो लोगोनो बिजिरसालियाव बिजिर हैनांगौ बा कमप्लेन हैनांगौ बा पुलिस स्टेशनाव कमप्लेन हैनांगौ आरो बे नारजि बुदाङा ना बेथ' पाप खामानिसो मावबावदों आं थाखानानैनो मालाय हिन्जावजों लाइन मारिहैबावग्रा बियो मा खोनादों आं बेफोरखौ नारजि फिसा लोगोसोमोनलै आयै आच्छा लोगोना आंनि दखनाखौ खावनानै हैलायो आरो ना लोगोजों सामफ्रामबो रायलायबाय थायो आरो ना आरो बे थंब्रै गालिया मालानिफ्राय नोंनि लोगो जालायखो जाबाय दे जाबाय जाफ्लांबाय आरो बे खेबसेखौ निमाहा होदो आरो आं जुदि बेफोरबायदि मालाय हौवाजों लाइन मारिहैखुमानायमोनब्ला नोंसोर आंखौ निमाहा होगौमोन आरो हौवासा मानसिखाय ओरैनो हेगारना होनांगौ आरो ना लाइन मारिफ्लांबाय गोरोन्थि मावफ्लांबाय होननानै हिन्जाव मानसि मोनबासो साजा मोनगौमोन जों बुं नारजि बुदां नों मानो लाइन मारिहैखुमानाय आं लाइन मारिहैयाखैलै आच्छा लाइन मारिहैखुमायाखैबालाय नोङो दुदालिनि न'आव मानो हर थानायमोन आं गावनो मिन्थियालै हाफां मा मिन्थिया दुदालिनि न'आव मानो हर थाखो नों बेखौबो मिन्थिबावा मिन्थियालै हाफां आंखौ निमाहा होदो हाफां निमाहा होनो ना नाय नों नारजि बुदां आं मा खालामनो हायो नारजि फिसा हाफां बिहामजो बुंनायफोरा सैथोमार ना औ आयै मालाबानो बिदिसो जाखुमानानै दङ होनबा नोंबो आयै हाफाङा गोरोन्थि बुजिदों आं बै हिन्जावजों ओरैनोल'सो रायलायोमोन दे जि जाबायसै आरो बेफोरबायदि गोरोन्थि दा मावसै एबारनिफ्राय जागोन दे आयै ओइ बिखुनजो गदाय मा गल'ल' नायबाय थाखोब्रा आंखौलाय मा बिखुनजो गदाय जालाबायखोसै दालाय साम' खिंखिरिया आंनि हिन्जाव गदाय नङा होनब्ला बे हिसाबै नोंबो आंनि बिखुनजो गदायब्रा दे जावैसो सिखारदो आं साहा फुदुंना लायनोसै आयौ मा गोसो जालाबायखोब्रा दिनैलाय
माथो बेलेग दिनाव आंखौसो साहा फुदुंना लायनो खोन्थायोमोनलाय बिखुनजो दिनैलाय मा गोसो जाखोब्रा ना आंखौसो बोरैबाफोर गोसो थोबाय मा बुंनाय जादों अमा राजा माथो अब्लालाय बे बिखुनजो गदाया आंखौ रुवाथि बायदि बाहायोमोन दिनैबा मा गोसो जाखो आंनोसो उल्था साहा फुदुंना लायनो ओंखारलायबाय हा एसेबां गिदिर मानसि जानानैलाय नोंलाय न'नि खामानिखौ मानो मावनांगौ जाखो हायोबा ओंखाम ओंख्रि संग्रा सासे मैगं हाग्रा सासे जि सुग्रा सासे सिथ्ला सिबग्रा सासे लाबोना दोनफैदोसो आच्छा नोंसोर थाब्लिखौ फज' जानोसै नों माहाजोन जाबाय नालाय न'फोरा समायनायनि रुवाथिफोरखौनो लाबोना दोनफैदो आरो आच्छा रुवाथिफोरा बिबार नामा न'आव साजायनानै दोनजालायनाय जावैसो मोजाङै बुंबा मानो उल्था बुंनायालाय बुङाखैमोन एबारसो बुंनोसै आं थां आइ बिखुनजो गदाय साहा फुदुंना लायना फैथां आंनो दे होमबालाय साम' खिंख्रिखौ थिनसै आं थांलाय साम' खिंख्रि साहा फुदुंना लायलाय गैया साम' खिंख्रि नङा नोंनि साहा फुदुंनायखौसो लोंगोन आं बेसेबां गोथाव साहा फुदुङो नायनि आंबो दिनै नोंखौ आरो साहायाबो नर्मेल साहा नङा दै साहायाव बायदिसिना मस्ला मस्लि होजोबनांगौ संख्रि बानलुखौ गारनानै आयु माबायदि साहा बेलाय आयु आया नङा जायखिजाया साहाया गोथाव जानांगौ थां माबा फुदुंना लायना फैथां दे होमब्लालाय अमा राजा आनैखौलाय मानो थिनखो नोङो गासिखौबो थिनगोन आं एबार अमा राजानि सासन ना अमा राजानि रुल बायदि सोलिनांगौ ओइ अमा राजा सार बाहेराव ओंखारबोलाय सोर बिसोरलाय दहायनिफ्रायनो बाहेराव मानसिफोर फैनानै दङ नों सियाराव थेन्थावबाय थानायखाय फोजायाखै आं आच्छा र' बिदिब्ला नायहैनि आं आरो मोनसे खोथा नङा ना आंखौ गुलि गावनायखौ खबर मोनबाय नामा नों ओहो मोनाखै अके बे खामानिखौबो आंनो मावगोन जै मोनबाय बेथा गखाला बियो अमा राजाया जिबायदि खोथा बुंदों गिबायसो आं मानो नोंथांमोन मा खबरमोन खबराथ' लबरसो जानानै दङ माथो अमा राजा एमएलए बाबु नों जोंनो खोथा होनाय बायदि इलेक्सनाव देरहाखांब्ला फ्रि माइरंजों लोगोसे मैगं होफानो होननायखौनो खबर लानो फैदोंमोन माथो जों मैगंखौनो दाबो मोनाखै आच्छा आं बुंमारदोंमोन जानो बुंदोथ' आरो होगोन होननानै आंलाय माथो गोसोआवनो गैलाब्रा माला होगोन होननानै बुंलायखोब्रा आंलाय फ्रि माइरंजों लोगोसे मैगंबो होफानो होननानै मालै एमएलए बाबु देरहाखांनायखाय जों दुखियाफोरखौ बावगारबाय नामा नों बावाखैब्रा मानो बावनांगौ जाखो आंनि खामानिया माइरं दैरंनि नङा ना आंनि खामानिया लामा बानायना होनायसो दा आं लामाखौल'सो जोंखोल खालामनानै होगोन एमएलए बाबु भट बिनाय समावबा फ्रि माइरंजों लोगोसे मैगंबो होफागोन होननानै बिराद बुंदोंमोन माथो नोंनि फिसालायाबो बुंदोंमोन माथो दा देरहाखांनायखाय जोंखौ थगायबाय जोंखौ मानसि बायदि नङि खालामबाय औथ' आरो जोंनो फ्रि माइरंजों लोगोसे मैगंबो होफानो होनदोंमोन नै माथो महिला पार्टिबो जइन जाफैलायबाय बोरो एमएलए बाबु जोंनो मैगं फ्रि होफानो होननाया मालै नोंसोरो सरखारनिफ्राय फ्रि मोनबानो गासैबो बुस्थुखौनो फ्रियाव मोनजोबनो लुगैयो नामाब्रा गाबागावबो मावनानै जानांगौब्रा एसे एनैखौ खोथाया उल्था जाबाय माथो जबान होनाया बेनो जाबाय भट मोनि समावबा भट नांगौ होननानै खुथार बुंदोंमोन औथ' आरो जोंखौ थगायबाय नामा नों एमएलए बाबु जों मिथिया जोंनो फ्रि माइरंजों लोगोसे फ्रि मैगं नांफाथारगौ ओरैनो जों नोंनो भट होगाराखैना आच्छा ब्लेकमेल खालामफैदों होनबा आंखौ भट होनायनि बदले मैगं फ्रि होननानै भट होनायाबो नोंसोरनि मोन्थायखाब्रा भारत हादराव थागिबिफोरनि गासिनिबो मोन्थायखा होखानांगौ भटखौलाय बेथ' नंगौ नाथाय जोङो गाज्रि मानसिनोसो होफ्लांबाय मा आं गाज्रि मानसि नामा अब्लालाय माथो जबान होनानै जबानखौ लाखिनो हाया होनांगोन जोंनो माइरंजों लोगोसे मैगं फ्रि नै खोनासं नोंसोरनो गासैखौ फ्रि होजोबब्ला सरखारनाव मा थागोन मैगंनिफ्राय थाइगंनिफ्राय संख्रि बानलुनिफ्राय जि जोमनिफ्राय सना रुफानिफ्राय गासैखौबो फ्रि मोनजोबब्ला सरखारानो लाथिख' जागोन माथो दासो बेफोरखौ बुजिदों नामा भट बिनायनि सिगां जोंनो मानो बिदि बुङाखैमोन बेफोरलाय भट बिनायनि मोनसे नियम निथिखाब्रा भट बिनायनि सिगां बेफोरबायदिखौलाय बुंखानांगोन ना आमुक होगोन तामुक होगोन आमुक बानायगोन तामुक बानायगोन होननानै बुंखायोब्रा गासैबो नेताफोरा थिग बिदिनो आंबो बुंबायब्रा बिदिब्ला जोंनो जेबो होला होनबा नोङो होगोनब्रा होगोन थां नोंसोर गासिबो न'आव थांदो आं गासैखौबो थिग खालामजोबगोन सानबेसे नेनांगोन जोंलाय बेफोरबायदि खामानिफोरा एसे टाइम लायोब्रा जागोन थां नोंसोर गासिबो न'आव थांजोबदो आंहाबो एसे खामानि दंबावो नोंसोरजों रायलायबाय थाबा जानाय नङा एमएलए जानाय लोगो लोगोनो सोलायबाय माथो र' बेथा साननैसो नायबावनि नोंखौ बिदिनो मन्थ्रिफोरा बावगारलाङो गावसोर राजा जाखांबा जों फोरजाफोरखौ बावो एबारल' नेक्स्टबाराव जोंना भटल' बिथों बियो साननैसो नायबावनि र' बिनि उनाव बुंनाय बायदियै खामानि मावाब्ला सेन्देलनि माला गानहोगोन जों बेखौ औहाय जोंबो दख'ना गानहोनानैसो बुद्रुखागोन औ जागोन दे थुदो गावबागाव न'आव नारजि बुदां बे दुदालि थमब्लेनि थाखायनो नों इसिबां थगायसुला जाबायना आयौ मालाबाबो बिदि सानाखैमोन आं आजिखालि साननोनो नाङा उनाव थगायसुला जागोन नामा उनाव आंखौ गारनानै खारगोन नामा बेफोरखौसो सानग्रोनांसिगौ गोसो थोनाय थानायफोराबो हापां
आंखौ निमाहा होदोलै हापां। आं बिराद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। आं बे खेबनिफ्राय बिदि मालाबाबो मावला। आच्छा, आं जुदि बेफोरबायदि मालाय हौवाजों लाइन मारि हैनायमोनब्ला, नोंनि गस्लाखौ खावनानै बेलेग हौवानो हैनायमोनब्ला नों आंखौ निमाहा होगौमोन। नोंथ' आंखौ न'निफ्राय जोगारनानैसो होखारहरगौमोन, नङा होमबा? आं हिनजावखाय गासिखौबो सहायना थानांगौ आरोना। निमाहा होदोलै हापां। आं बोरै बिदि जाखो आं गावखौनो हमना मोनाखैलै। आरो बे दुदालियाबो फन हरबाय थायोब्रा आंखौ, सानफ्रामबो फुस्लायहरबाय थायो। नों गथ' गोरलै नामा? बे फुस्लायहरबानो नोङो बेजों फुस्लायजानो? हिनजावनिल' दाय होनाङा। नों मोजां मोनबालाय मानो फुस्लायजानोमोन नोंलाय बे थंब्रे जंलाय? आरो मालाय हौवाफ्रा साइज नायनानै लाइन मारि खुमायो, बेना थंब्रे हिनजावखौसो मोनबाय आरो। लास सिं सिंनो। सरिलै हापां, आंखौ निमाहा होदो। बे खेबनिफ्राय आं बेफोरबायदि मालाबाबो खालामला। जाय मानसिया बेफोरबायदि लाइन मारि खुमायोना, बे मानसिखौ मालाबाबो फोथायजाखाया। नैथि खेब लाइन मारि बावला होनबानो आं फोथायनांगौ नामा? बे मालाबाबो जाखाया। वान जुदि नों लाइन मारि दावबाय, मारिबायानो थाखासिगोन। नों आंखौ थगायनानै मालाय हिनजावजों लाइन मारि खुमाहैबाय, मालाय हिनजावनि न'आव थाहैबाय। बे आखला नोंनाव हाबबाय जेब्ला, नों बे आखलखौ मालाबाबो नागारनो हाखाला। नों थगायबायानो थाखासिगोन। सरिना हापां। आंनि खाथियाव दाफै नों। थां, दुदालिखौ दांनाय बिलिरलाय खालामै थां। बिदि नङालै हापां। आयै, ओंखाम उखैबाय। जागोन, थां फरायहैग्रो। फरायनायाबो जोब्बाय आयै। थां फरायहैबाव, हमवर्क खालामहैबाव। हमवर्कबो खालामजोब्बाय आयै। थां फरायहैबाव। हापां, प्लिज बे खेबसेयाव आंखौ निमाहा होदो ना। नोंखौ निमाहा होनाय माने आंनि गोसोखौनो थगायना लानायसो जागोन, मिथिबाय? बाल्लावबो निमाहा होआ आं नोंखौ। बे खेबावल' जाफ्लांबायलै हापां। दुदालिनि फुस्लायनायाव फन हरबाय थानायावसो आं बिदि जादोंलै। जाय हौवाया गावनि हिनजावखौ थार गोसोजों मोजां मोनोना, हाजारजन सिख्लाफोरनि बुरखायनायाव, समायना सिख्लाफोरनि बुरखायनायाव मालाबाबो गलिया, मिथिबाय? बेयाव हिनजावफोरखौल' बदनाम दाहो। हिनजावफोरा बुरखायनायखायसो नोंनि गोसोआबो गलिदों होननानै दाबुं, मिथिबाय? आरो नोंखौ मालाबाबो निमाहा होआ आं नाजिबदां। थोद, मानिफ्राय मा जाखोब्रा? दुदालियाबो जे आंखौ मा खालामखो? एसेबां मोजां न'खर संसारखौ मा खालामफैखो बियो दुदालिया? सोर फैदों? माथो दरजा बुख्रिगासिनो दङ? र' थांगौ। थांगौ। बे हापाङालाय माथो खालामनानै थाखोब्रा न' सिङावलाय? र' फै, जिरायफै। जों जिरायथ'ला मिस्टार नार्जि बुदां। नोंथांखौ जों एरेस्टसो खालामनो फैदों। मा? नाथाय मानो? नोंथाङा हिनजाव थाखानानैब्लाबो गुबुन हिनजावखौ हाबा खालामनो नागिरनायनि थाखाय नोंथांखौ जों एरेस्ट खालामनो फैदों। इउ आर आन्डार एरेस्ट नार्जि बुदां। नाथाय आंथ' रावखौबो हाबा खालामनो नागिराखै। थगायदों बियो। आंनाव बेफोरनि गासिबो प्रुफ दंजोबो। बियो बे हिनजावजों लोगो हमनो थांनाय, बेजों रायलायनाय गासिबो रेकर्ड दंजोबो आंनाव। हापां, मा बुंलाबायखो नों बेफोरखौ? आं थिगखौनो बुंदों नार्जि बुदां। इन्सपेक्टर, नार्जि बुदांखौ दानो एरेस्ट खालामनानै लाना थां, नङाब्ला बियो थाबैनो दुदालिखौ हाबा खालामसिगोन। जागोन। हापां, आंथ' दुदालिखौ मालाबाबो हाबा खालामनो नागिराखै। आच्छा, हाबा खालामनो नागिराखैमोनबालाय मानोथो दुदालिजों लाइन मारिनाय नोङो? मानोथो दुदालिनि न' हर थाहैनाय? मानोथो आंनि दखनाखौ नों दुदालिनो हैनाय? आं बिनि थाखाय सरि बिखाबायना नोंनाव। आच्छा, आंनि गोसोखौ बायफ्ले होजोबनानै सरि बुंबा जागोन नामा नोङो? इन्सपेक्टर, बे हौवाखौ थाबैनो लानानै थांदो। मा दावराव दावसि? आरो बे पुलिसफोरालाय मा मोनफैदों बेवहायलाय? दुरलाय मेदामसो माथो। बुं, मानो फैदों नोंसोर बेवहाय? मेदाम, मिस्टार नार्जि बुदांनि सायाव कमप्लेन मोनदों जों, बेनिखायनो जों बेखौ एरेस्ट खालामनो फैदों। मानि कमप्लेन? आरो बे कमप्लेनखौ सोर होदों? आं होदों। हिनजाव थाखानानै, गथ' गथाय थाखानानै बेलेग हिनजावखौ हाबा खालामनो नागिरनायनि थाखाय आं कमप्लेन होदों। नोंना खामानिया बिदिसो होमबा? अब्ला माथोमोन आंनि खामानिया? ओंखाम ओंख्रि संनाय, जि जोम सुनाय बेल'सोमोन नामा? इन्सपेक्टर, आंनि फिसालाखौ लांनो मोना। सरि मेदाम, जोंना कमप्लेन रेजिस्टार जाखाबाय। नार्जि बुदां, अन्नानै जोंखौ क'पारेट खालामदो। जागोन दे। थौदो। नार्जि फिसा, नों सिन्था खालामनाङा, आं दं। हिनजाव गिबि थाखानानै हिनजाव गदाय लाबावनायनि साजाखौ बेसेबां मोनथावथाव बेखौ होनानै होबानो जाबाय बेनो, नार्जि बुदांनो। नार्जि फिसा, सिन्था खालामनाङा दे। आं नोंखौ थाबैनो लायफिनगोन। थौदो इन्सपेक्टर। इसिबां गोहो जाबायना बे बिहामजोना, आंनि फिसालाखौ जेलाव थिनहरलायनाय। जि मोजां गाननानै देलायनानै एसे रायजोनि मोजां खामानि मावफ्लाहैनो ओंखारलांनि आं। आइला, मा बेलाय? बे बुस्थुखौलाय आलमारियाव सोर दोनखोब्रा? सोरनि पिस्तललै बेलाय? सोर लादोंब्रा बे पिस्तलखौलाय? बे पिस्तलाथ' दाखालि आंखौ गावनाय पिस्तलसोलै, पुलिसा बुंनाय बायदिब्ला। आच्छा, बे पिस्तलजोंनो आंखौ गावदोंमोन नामाब्रा? सोरलै बे आंखौ गावग्राया? साबो खिंखिरियासो नामाब्रा? बेथ' आंखौ बिराद मोजां मोनोलै। गावनायथ' नङा बियो, अब्ला सोर जागोनब्रा? सोर?
सोर जागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नेक्स्ट एपिसडखौ नेनानै थादो अब्लासिम नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर गुड नाइट